रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनानै दाख्लै सिगाङाव हरनाय भिडिअ हाथाइ सागानायनि मुलिनि सोमोन्दै दिनै होननो नागिरदों। जायफोर बिथांमोना दिनै सोंहरदोंमोन बिथांनि कन्टेक्ट नाम्बार लोगोसे आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बिदोंमोन। आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं किसु प्रब्लेमनि थाखाय होनाय जायाखै आरो आं मेसेजफोरखौ कमेन्टफोरखौ नायदोंमोन। नाथाय जाय बिथांमोना दिनै फैनानै लांफैबाय बिथांमोना जुदि हामबायबा कमेन्टखौ होदो हामदों हामाखै। लोगोसे जायफोर बिथांमोना दिनै क'क्राझाराव फैफेराखै एबा फैनो सानदों एबा हाथाइनि सानायनि प्रब्लेम जाना दं बिथांमोना 23 तारिख रबिबार 11टानिफ्राय 12टानि गेजेराव क'क्राझार पुलिस पइन्टआव आंखौ लोगो हमनानै आं नोंथाङा चिरांनि बाक्सानि अदालगुरिनि एबा क'क्राझार अबेबा दाब दाब जायगानिफ्राय जुदि फैयोबा लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन। आं क'क्राझार पुलिस पइन्टआव नोंथांमोनखौ नेगोन। लोगोसे जायगाखौ आं दा खोन्थागोन आरो उन्दै गिदिर बयबो बाहायजायो होननानै बिथाङा बुंदों। लोगोसे बिथांनाव मबाइल गैया एबा न'नि फरियालनियावबो रावनावबो गैया होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथांनाव गोबां मानसिया भिडिअखौ नुनानै लांफैबाय होनदों। जायफ्रा लांफैदों हामदों हामाखै बेनि सोमोन्दै कमेन्टआव खोन्थाहरदो। लोगोसे जायफोर फैनो सानदों फैगौ 23 जुन रबिबार खालि 11टानिफ्राय 12टासिमनि गेजेराव आंखौ लोगो हमफैदो। बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बाखिखिनिखौ नोंथांमोना भिडिअखौ नायबानो मोनथिखासिगोन। रायजोफोर आं दा दंफैयो क'क्राझारनि मेन पुलिस पइन्ट। आंनि उनाव ओरै मेन पुलिस पइन्ट थारमाने गासिबो गारियानो बे पइन्ट जानानैसो ओरै ब्रिजआव दावखोलाङो। आरो दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोनानो जाबाय दाख्लै सिगाङाव होनाय जि हाथाइ सानाय मुलिखौ दिनै गोबाङानो लांफैबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों आरो कमेन्टफोराव खोन्थाहरदों। लोगोसे जायफोर अदालगुरि बाक्सा चिरां आरो क'क्राझारनि बिदिनो हौवाफोर जुदि फैफेराखैबा बाजारखौ मोजाङै मोनथियाबा जुदि फैनो गोसोबा आंनि नैबे भिडिअखौ नुदोंबा नोंथांमोननो आं जि जायगायाव दिनै गसंफैनाय दं मेन क'क्राझार पइन्ट बे क'क्राझार पुलिस पइन्ट बाहाय आं नोंथांमोनखौ रबिबार समनि 11टा आरो 12टानि गेजेराव आंनो नोंथांमोनखौ लोगो हमनानै जाय बिथाङा मुलि होयो बिथांनिफ्राय मुलिखौ नोंथाङा जाहाथे मोनलाङो बिनि सहायखौ खालामना होनो होननानै बे भिडिअखौ खालामदों। आरो सोरबाफोर जुदि नुवाखैबा बा नुदोंबा दिनै बे भिडिअखौ नुदोंबा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो। फैनो गोसोबा रबिबार 11टा आरो 12टानि गेजेराव फैदो। आं बे पुलिस पइन्टआवनो थागोन। पुलिस पइन्टनि ओरै सोनाबहा नैबे सोनाबजों थांग्राय MRM हस्पिटालथिं थाङो बेजों ब्रिज गाखोयो। बेनि सानजाहा नैबे रेल लाइनथिं थांग्रा मेन सकआव नैबे बिफांफोर दङ। नैबेथिं घरि दखान दं। घरि दखान नैबे घरि दखानखौ नायना लादो। आं बेखिनियावनो थागोन। सोरबाफोर जुदि फैयोबा लांफैनो हागोन। रायजोफोरनि सुबिदानि थाखाय आं दिनै बेखिनिखौ 1 घन्टा समखौ नोंथांमोननो होगोन। लोगोसे थांनाय फैनाय 12टानि गेजेराव माने सफैनानै नोंथांनो मुलिखौ जुदि थाबै थाब खालामना हरोबा अदालगुरि बाक्साफोरनिबाबो गारि मोननायनि थाखाय सुबिदा जागोन। मात्र 10-15 मिनिट नांगौ बेनिफ्राय। दा नंखायनो सोरबाफोर जुदि फैनो गोसोबा फैबानो जाबाय। जुदि भिडिअखौ नुदोंबा कमेन्टआव नोंथांमोना खोन्थाहरदो। ओमफ्राय आं हाथाइ सानायनि मुलिखौ नोंथांनो आखायाव गथायना होनाय उनावसो आं बे जायगानिफ्राय थांगोन। दखाना लाइना नायखादो। ओरैहाय नैबे पुलिस पइन्ट बेनि ओरैहाय दङ थाव दिफु। ओमफ्राय सिगाङाव दङ थाव दिफु। थाव दिफुजों ओरै सानजा थाङो। लोगोसे नैबे आं बे दखान गुदियाव थागोन। लोगोसे नैबे थांगोन नैबे लामाया ओरै सिगांजों रेल लाइन थाङो। लोगोसे नैबेजों थाङो ब्रिजखौ बारलाङो MRM हस्पिटाल। आं बेखिनि पइन्टआव थागोन। जायफोर मेन पुलिस पइन्टखौ देखायखाबाय रायजोफोर सोरबाफोर जुदि फैनो गोसोबा नोंथाङा खालि खोन्थाहरबानो जाबाय। आं थांगोन। टाइमा रबिबार। जायगाखौथ' मोनथिबोखाबाय रायजोफोर क'क्राझार टाउननि मेन पुलिस पइन्ट बेनिफ्रायनो ओरै ब्रिज बारलाङो। बाहायनो गासिबो बास गासिबो मोनजोबो। सिगाङाव MRM हस्पिटाल दं आरो जि घरिनि दखानखौ होनदों आं बेखिनियावनो थागोन। सोरबाफोर जुदि फैनो गोसोबा नोंथांमोना कमेन्टआव होनहरबानो जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय रबिबार 11टानिफ्राय 12टासिम बाहाय नेनानै थागोन। खनसे होनबावबाय रायजोफोर जायफोर फैनो गोसो हाथाइ सानायनि मुलिखौ लांफैनो बिथांनाव दिनै हाथाइ सानायनि जाय मुलि हयो बिथांनाव आं कन्टेक्ट नाम्बारखौ सोंदोंमोन। नाथाय बिथांनाव मबाइल लाया। न'नि फरियालनावबो रावनाव मबाइल गैया। माने गरिब मानसिसो। दा नंखायनो सोरबाफोर फैयोबा जि जायगाखौ खोन्थादों बे जायगाखौ नोंथांमोना क'क्राझार पुलिस पइन्ट फैदो। फैनानै आं बाहाय रबिबार 11टानिफ्राय
12टासिम थागोन। जायहा फैनो गोसो एबा सोरबाफोर जाना दङबा हाथाइ सानाय प्रब्लेम जाना दङबा हाथाइ बुनाय सानाय उन्दै गिदिर खोथा गैया बयनावबो जागोन। आरो जायगाया जाबाय मेन जायगाखौ आरोबाव खनसे देखायबावनो बेनो जाबाय क'क्राझार मेन पुलिस पइन्ट। बेजोंनो बारलाङो ओरै नैबे जाबाय स्टाइल बाजार। बेनि सानजाहा आं थागोन। नैबे ससमा लिरनाय दं लोगोसे जायगा ओरै आंनि स्टाइल बाजार बा नैबे आं नैबे गरि दखान दं ओमफ्राय बेहाय बिफां दं। आं बे जायगायावनो थागोन आरो दिनै आं बेखिनिखौनो होननानै सोरबाफोर जुदि फैनो गोसो कमेन्टआव होनहरदो। लोगोसे आं रबिबार 11टानिफ्राय 12टासिम नोंथांमोनखौ बाहायनो नेगोन आरो दिनै भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।